BJP जिंदाबाद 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 त्रिपुरा मथा या करे BJP फाइनेर ना फाइ काहाम त्रिपुरा में मथा बेरे BJP फाइनेर ना फाइ काहाम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम BJP जिंदाबाद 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 BJP जिंदाबाद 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 भारत अच्छा आई बे तिनियो नों BJP ओ फाइमो बाकमान बो पांडव मा फाइमक्लाय तिनियो चुंग्रो BJP ओ जॉइन खलाइमा खे चुं खाकचां मान रो पांडव मामी इनके चुनो सेंट्रल गवर्नमेंट बाय चुनो चारिमा काम चारि ओ इनके रो चुनो बो चिनी BJP नि बो हुब्रा मानिक सा सार बुंबाय चुनो काम चारि मो अबन बो पांडव चुं खाकचां तिनि रो जॉइनिंग रिलेट नि चुंजो तमा राव दर बुक्तुय पार्टी नुये फाइम नां BJP ओ कावले मो थाव न तंगो आरि फो ताबो के चुं खाकचां मो बेखिए चुं ताबो के BJP ओ हाखै हा हमसा फेमिली राव नाव फाइमक्लाय मोथाने टोटल फैमिली के 136 के बोतार के बो 331 बोतार फैयो बो पारान मुलेक माहियाव बो पारा के खरमोलम बो कोनतो पारा बुक्तुय बिसिना अंदर बो बचिनि बिसिनि अंदर के बो के रसिराम पारा बिस कां फाइने सालो फो नराव बाय BJP ओ फाइने मा क्रं तने मा बदि माराल टं टं ख फाइ फाइ मे खमा बिस कां फो ब्राव त्रे चिनि ब्रेरम दलो त्रे फुं फाइनाय त्रे ब्रेरो बिस कां चों आसा के तिनियो के नां ब्रेराव मा के फाइराम ना तिनियो के चों ब्रेराव मा के लाराव को दङ फाइग्रा लाराव को दङ तोर के चों बेसि बा चिनि ब्रेराव तिनियो के निन्स नि मुंके ai मुंके निले मारियां तिप्रा म थावस काम मासु पडो दतो नो अच्छा अरिंखो कांगले चुंमो थाव न ल हा चुंबो दियो ब्राउन न जतो सुपाइ दियो तो तावले चुं ब्राउन सामुन नाइ ने हा इनके चुंमो हा खाकचां म माया अबु बा ये चुं ताव के BJP ओ खाकचां ये चुं जॉइन खेमसा अच्छा अच्छा आता नों तिनियो BJP ओ नि नियाव दिनके बसु जॉइनिंग लामो ब्रेके बेके क्रंग ये कमा जात म के तो इमक्लाय सारा ओके प्रथमो चुं MLA election जजोतो चुं भोट दिए बा मथाव चुं काहाम के चिनि MLA काहाम चुं साइकोला आबन दुइनो ताव चुं जतो सुहा बरोबो चिनि जा नाइसिं पारा बो हाबो जतो सेटलमेन्ट चुंनो आबो दिखे काहाम के ब्रां नाइये चुंनो चेये तोया आबो दिखे चुं तां तुमन मतेन दियो बो ब्रां चेया मन गते ताव के चुं बचिनि भारतीय जनता पार्टी ओ चुं ब्रां चुंनो नाइकोले काहाम के तिमन ब पांडाव चुं आसा केमबो एसे जतो सुहा चुं बो चिनि नाइसिं पारान जनगण न फाइदि बो चिनि पार्टी से चुं काहाम के सांगताना बरो से चिनि चुबालाइना बर चुं चुबा मंदिर से चिनि जतो सुहा बेनिफिट भयो फाइनाय मंदिर के से चुं जतो सालाय मंदिर कक बइनो मबेसे चुं तिनियो बरो जिनि खेले तिनि जनि ने रलमसा भोटार का सा फैमिली का भोटार जात 396 वोटार्स ओके फैमिली के